हेल' लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गोनांथार रादाबा नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। दिनै 25 नभेम्बर, बाराया बृहस्पतिबार। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, रां जाख्ल'नाय कारापसनआ दरसे हादरखौ रांखान्थियारि आंखाल आरो गोरिबथिखौ बांहोयो। गोजौ थाखोनि राजखान्थि दैदेनगिरिनिफ्राय लानानै सरकारि मावसुमाफोरनि रां जाख्ल'नाया सिमा गैयै। कर्नाटकआव जादों मोनसे सोमोनांथाव रां जाख्ल'नाय। दोनखोमानो जायगा गैयैनि दैनि पाइपआव सोनानै दोनदों लाख लाख रां। पाइपनिफ्राय ओंखारबाय 40 लाख रां। कर्नाटकनि सासे PWD बिफाननि जुनियर इन्जिनियारा सिमा गैयै रां जाख्ल'नायनि रांखौ दैनि पाइपआव दोनखोमादोंमोन। जुनियर इन्जिनियारनि रां जाख्ल'नायखौ कर्नाटकनि एन्टि कारापसन बिफानआ सिग्रोमनानै लाख रांखौ बोखांनो हायो। रायजोआव सरकारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय गाहाम खौरां। आसामनि केबिनेट जथुमाव लाबाय गोदान थांखि। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो सरकारनि सिङाव साख्रि मावनाय साख्रिआवलाफोरनि बेथनखौ 30% बारायनो थांखि लादों। मैया बङाइगाव जिल्ला खुंथायसालियाव खुंनाय केबिनेट जथुमाव गोनांथार थांखि लानायखौ गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोयो। बर' हारियाव हारिखौ दैदेनलांनो गोबां फुंखा सुबुंनि गोनांथि आरो बै फुंखा सुबुङा दिनैनि साफ्रोमबो फरायसायानो जाथारनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया। खैराबारि फरायसालिमा दालाइसा एबसुनि दैदेननायाव मैया 6थि बर' फरायसा बराय फोरबोखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै जांख्रिथाय खुगा लाइसिखौ बेखेवनानै होयो खैराबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुर्सि हेमचन्द्र बर'आ। गोदान बर' फरायसाफोरखौ बरायनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै खुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुर्सि खोरोमदाव औवारिया गिबियाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ बरायनानै बर' हारियाव हारिखौ दैदेनलांनो गोबां फुंखा सुबुंनि गोनांथि आरो बै फुंखा सुबुङा दिनैनि साफ्रोमबो फरायसायानो जाथारनांगोन होननानै गावनि बेसेनगोनां बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थांखिनानै बुङो। गुबुन खौराङाव थांनायनि आगोल नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो भिडिअखौ लाइक खालामना हो। आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ मैया क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटाल लुफुंनायखौ नायगिदिंफैदों। मख'नो गोनांदि 2018-2019 रांखान्थियारि बोसोरनि SOPD NCSS फान्डनि 174.72 कौटि रांजों लुफुंगासिनो थानाय क'क्राझार मेडिकेल कलेजखौ आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ मोजाङै नायगिदिंफैदों। क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटाल लुफुंनायखौ थाबैनो खम समनि गेजेराव मावफुंनो हानाय बायदि रायजोनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ फैनानै सुलाद लाफैयो। नायगिदिंनाय समाव MLA लरेन्स इस्लारि, EM हरकुमार दे बिथांमोनजों लोगोसे जिल्ला खुंथायनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। बिटिआरआव मोजां सोलोंथाइ होनो बिटिआर सरकारनि थांखि। बाक्सानि सालबारियाव BTCनि गायखंगिरि प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलनि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइनि जेंनाखौ लानानै गुवारै सावरायज्लायो। सोलोंथाइखौ गोग्गो खालामनो फरायसालियाव नुजानाय जेंना जेंसि आंखालफोरखौ बोस्रांनो बिटिआर सरकारा मावफुंनो खामानि मावनायखौ बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ फोरमायो। एमाजन इन्डिया अनलाइन शपिंनि हेंथायै हादोराव खुद्रिसारदों। खौरांनि बायदिब्ला एमाजन इन्डिया एबा अनलाइननि जोहै आरो गान्जा बमा भारतनि बेफ्रुसार मुवाफोरखौ फानदों, जायनि हेंथायै खुद्रिसारना हादरनि 500 जिल्लायाव सोमावसारनाय खौरां मोन्दों। जोबथि खौराङाव फैदो, मैया बङाइगावआव जानानै थांनाय आसाम मन्थ्रि सभानि केबिनेट जथुमाव बङाइगाव सोहोरनि थाखाय गोबांथार जौगालु बिथांखि मावफुंनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आसाम सरकारा थांखि लाबाय। बेफोरनि गेजेराव दङ, बङाइगाव कलेजखौ 3 बोसोरनि गेजेराव मुलुगसोलोंसालिसिम जौगाहोनो थिरांथा। बङाइगाव मेडिकेल कलेज लुफुंनो 4-5 दाननि गेजेरावनो जागायगोन। बिनि थाखाय 550 कौटि बाजेट। बङाइगाव गोदान जिल्ला खुंथायसालिखौ गोजौ मानदान्दानि लुगोन। बिनि थाखाय 50 कौटि रां खरसा खालामगोन। बिनि अनगाबो आरोबाव मेगनाव नांथाव गोबां जौगालु बिथांखि मावफुंनो थाखाय रायजो सरकारा आखायाव लादों। लोगोफोर, रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय। जुदि रादाबखौ नोंथांमोना इनफरमेटिभ मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। उननि समाव फैनो गोनां गासै रादाबखौ मोननो थाखाय गोजोन्थों।